आसाम पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। गसाइगाव महकुमा सिंनि श्रीरामपुरनि 31 नं राजा लामायाव पुलिसा संदाननानै गंसे ट्राकआव गोबां बिबांनि गांजा हमनो हायो। गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै सेबनायाव गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांबाय थानाय गंसे ट्राकआव गांजाफोरखौ मोननो हायो होनना मिथिहोयो। ट्राकआव हमनो मोननाय गांजानि बिबाङा 313 किल'ग्राम होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे गांजा लांनाय ट्राकजों लोगोसे ड्राइभार गणेश मुसाहारिखौ पुलिसा हमनो हायो होनना फोरमायबावदों। এটা ধরিব কাপড়